खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोन बयबो फिन खेबसे गोसो गोरबोजों बरायलायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आङो दिनैहाय बैग्रि बारियाव फैदों आरोना लोगोफोर बेखौनो नै बिफां गोजावसो गाखोबायहाय आयु औहाय फेन खुदो ओमफ्राय हासुदो नै लोगोफोर जों बैग्रि खानो फैदों होनदो ओमफ्राय आयंआ बिफाङाव गाखोदों बैग्रि बिफाङाव ने हाबा नै नुबायना बैग्रि बारिया आयु नै गुब्रुबाय दानिया गोलैनानैहाय बिफाङाखौलाय बोरै एफा गोजौ गोजौ बैग्रि नागिरदों माने आब'आ लादु लाबोनो जाहैदो जाहैदो दे होमबालाय गोजौ गोजौहाय गाखोदो दे बाय जाबाय आं लोगोफोरनो अननानै भिडिअखौ जोबजासिम नायदो लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर थौदो बिदिब्ला नायलांबाय थादो जोंनि बैग्रि खानायखौ आरोना लोगोफोर नुवा ना जानाय ना होमबानो थालांगोन गोलै गोलैबाबो गोजौआवसोहाय मोनहानो नागिरा फैगौनो मादैमोना ओमफ्राय मादैमोना ओखोना फैगौ खयथा माने एकथा जानांगौ जाखो मानसिफ्रा जि जरा सेन्देल गोजौखौ गाननानै फैनानै खाफैनांगौमोन बाल
मादैयासो मोनहायोहा गोजौना जि मोजां मोजां थखन खानो हायो मादैया आदै बेन्जामिनाबा बोरै खायोहाय औहाय आथिङा लोहो लोहो मावो नै आंने गाखोलाबो आथिङा लोहो लोहो मावोहाय Hello. Mama ơi. Nơi nào vậy? Sao vậy? Sao vậy? Anh nhà bị ngã anh thì mà đi ra đừng xin nào vậy? Vậy thì liang nữa khá gì hả?